बिखौ लानानै सानबाय थानायनि सम गैया जोंहा राव हारिमु दं राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथिखौ लानानै बुहुमनि बिखायाव हारि बायदियै गावनि हायाव गावनि सिमानि गेजेराव थांनानै थानो मोन्थाय दं बेनिखायनो जों नांनांगोन जुजिनांगोन नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय गोलाव सम खस्थ' मोननांबाय बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जेल जानांबाय बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो साबायखर बावनांगोन आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सहि होदों खौसेल' थांनानै थानांगौ होननानै भिडिअखौ दिनैनिखौ सोरखौ लानानै जागायजेनगोन बोरैहाय जागायजेनगोन आरो बोरैहाय फोजोबहैगोन आं एसे कनफिउज जादों थारैनो बुजिना मोनाखै दिनैनि समावहाय मानोना जोंनि बिटिसि हालामाव बर्थमान थासारियानो बेबायदि जे जोङो सोरखौबा बुङोब्ला सोरनावबा नांहैयो सोरखौबा बुङा होननानै सानबाबो थिग नैबेबायदिनो बुंनो गोनां बायध' जायो नाथाय दिनै आङो बयखौबो बर' हारि हिसाबै मोनसे एज वान जोङो ज'है बे इस्युखौ सावरायोब्ला रायलायोब्ला आरो बेनि फारसे बयबो सिन्था खालामलायनानै माबा मोनसे राहा लामा दिहुननो हागोन नामा होननानै आं साननानै नैबे भिडिअखौ लानानै फैदों 21 फेब्रुवारि 1960 बे साना हयथ' गोबाङानो मिथिगौ आरो हयथ' गोबाङानो मिथिया बे सानानो जाहैबाय जोंनि गेजेराव जोंनि बर' माहारिनि थाखाय गोबां बिहोमा होलांबाय आरो बर्थमानसिमहालागै बिथाङा नाजानाय गावनि सेस्ताखौ गाराखै आरो बिथाङा मोनसे गिदिर सिमां नुनानै दासिमहालागै आसा खालामनानै दङ 21 फेब्रुवारि 1960 नैबे सानानो जाहैबाय जोंहा मानाव गेदेर जोंनि जोहोलाव बिर डिआर नाब्ला सार रनसायग्रा नाब्ला दैमारि जायखौ रन्जन दैमारि होननानै बयबो मिथियो फाउन्डार चिफ NDFB नि बर्थमान बिथाङा बहा दं आं बेखौ आंनि खुगाजों दिनै बुंलायनो गोनां गैया आरो आं बुंनोबो सानाखै दुखु नाङो जेब्ला बे खोथाखौ खनले खनले रायखाङो आरो गोबां बिथांजों लोगोसे जायनाखि बिथांजों दंफायो बिथांमोननि फारसेबो जों बयबो दुखु फोरमायो नाथाय दिनैनि समावहाय बिथाङा जे मिशन नुदोंमोन जि भिजन लानानै जि संगठनखौ बिथाङा सालायबोनानै दिनै जोंखौ जोंनि बर' हारिनो मोनसे गोजोन थासारि मोनसे सिकिउर्ड न'खर दानानै गालांदों बा आरो बेनिख्रुइ साबसिन दानायनि सिमां रुजुदोंमोन नाथाय बै दिनै सिमाङा थारैनो नैबे खिनियावनो थाद'सिगोन नामा होननानै आङो एसे गिखांनाय मोनदों आरो बेनि थाखायनो दिनै बयखौबो खावलायदों पलिटिक्सखौ बयबो खालाम बयहाबो मोन्थाय दं नाथाय बिनि गेजेरावनो सोरनिबा लाइफखौहाय लानानै पलिटिक्स खालामालासिनो सलिउसनखौ दिहुननो नाजायोब्ला थारैनो नैबे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे दुखु समनिफ्राय जोङो बारग'नो हागोन होननानै आं सानदोंमोन नाथाय बेनि गेजेरावनो माखासे गाज्रि गाज्रि खौरांबो फैनो हमदों आरो जोंहा मानगोनां गबिन्द बसुमतारी सार बिथां एखेलगे थाफानानै एखेलगे मावनानै नोंथाङा बोरै बेबायदि खोथाफोरखौहाय इजिलि माने स्लाइटलि सुक्तिखौ थारैनो जोंहा रन्जन दैमारि सारा बयखौबो फोथायनानै राजि जानानै आरो गावनि केडार्सफोरनि गावनि मावथि लोगो बिथांमोन मावथि लोगोफोरनि सिन्था खालामनानै बिथाङा एकर्डखौ साइन खालामो आरो बिथाङा लुबैयो जे बर'नि गेजेरजों
जि थासारि जाबाय थादों बेफोरखौ नोजोर होनानै बिथाङा पिसखौ लुबैनानै मोनसे सान्थिखौ लुबैनानै बयबो गाव गावनि न'खर दाफिननो हागोन नामा होननानै मोनसे सिमां नुदोंमोन। दुखु मोनो बिथाङाबो दिनैनि समाव जों बयबो मिथिगौ बिथांनि फेमिलियानो होनना बुङोब्ला जों बयबो बर' रायजो राजा। बिथाङा बर' रायजो राजाखौनो लानानै गावनि न'खर मोनसे सानो थिग बेबायदि लिडार दिनैनि समाव जों दङ अब्लाबो गैयि बायदि जानानै दङ। आं बिथांनि बागै कन्टेन्टखौ ओरैनो इउसलेसलि लाबोनो सानाखैमोन, नाथाय दिनै सम फैबाय बाध्य जाबाय लाबोनो गोनां जानायखाय आङो बिथांनि भिडिअखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। गबिन्द सारा मा बुंदों, मानो बिदि बुंदों, आंहा बेयाव बेखौ बुंनांगौ गैया। नाथाय मोनसेल' खोथा खावलायनो सानदों, जाय बिथाङा फाउन्डार चेयारमेन, जायनाखि जोंनि बर' हारिजों सोमोन्दो बर' हारिजों गोथौ सोमोन्दो थानाय बेक्ति सासेखौ दिनै नैबिदि न' गोजायाव दोनबाय थानायखौ जों रावबो लुबैयाखै। बोरै हायो बोरै हाया नोंथांमोना मिथिगौ, सरकाराव थानाय नोंथांमोना गोहोआव दं, नोंथांमोना मिथिगौ। नाथाय जोङो एज ए सिटिजेन जों लुबैयो बिथांनि जेलनिफ्राय गबोनायखौ जों बयबो हास्थायो। दिनै सानसे नङा सानसे समाव बिथाङा गबोगोन होननानै नोंथांमोना आसा होब्लाबो जोंहा गोजोननाय थागौमोन। नाथाय दिनै नोंथांनि खुगानिफ्राय बेबायदि रावखौ खोनानो मोननानै जोबोद दुखु नांदों। बेनिफ्राय माखासे दैदेनगिरिफोरनि गावनि पलिटिकेल केरियारनि लाबालाबनि थाखाय गोदाव सोराव बुंलाबायनाय खोथाखौ नोंथांमोना दिनै नोंथांमोननि हास्थायनाय बायदि जाजोब्बाय। नाथाय बर' रायजो राजाफोरनि हास्थायनाय बायदि माब्ला जागोन आं बेखौसो सोंनो लुबैदों। बर' रायजो राजाफोरनि गेजेराव गोजोन सान्थि सुक्तिया माब्ला जागोन? जाय बिथाङा नोंथांमोनखौ फोथायनानै दिनैनि समाव मेगन मोसेबनानै नोंथांमोनखौ फोथायनानै नोंथांमोननि सायाव मोनसे आस्था लाखिनानै बिथाङा सहि होबाय, अब्ला नोंथांमोनहा बेवहाय निजेनि मावनांगौ खामानिखौ मावालासिनो अनलि फर पलिटिकेल पारपसल' बिथांनि मुं लानानै बिथांनि फारसे रायजो राजाफोरनाव सिम्पेथि शो खालामनानै नोंथांमोना निजेनि केरियारखौ दिनै दानानै लानो हागौबाय। नाथाय बेजों मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे बिथांमोनजों बै जोंनि बर'लेण्ड आर्मि, जोंनि बर'लेण्डनि केडार्सफोर, बर'लेण्ड आर्मिनि केडार्सफोर बिथांमोननि लाइफआव दिनै नोंथांमोना हमदांना मोनदोंना बोरै दं बोरै थादों? सुक्तियाव मा दफा दं मा दफा गैया, मा लिरदों मा लिराखै आं बेखौ बुंला। नाथाय सुक्ति जाखांनायनि उनाव मोनसे पिस एग्रिमेन्ट होनायनि उनाव जोङो मा बुजियो? मोनसे पिस होनानै नोंसोरो जेब्लायबो रायखाङो, जेब्लायबो प्रेस मिट खालामो, जेब्लायबो बयनिबो बे खोथाखौनो खनले सावरायबाय थायो। गोबां डिबेट जाबाय बेनि सायाव, नाथाय पिसआ दिनै बहा? सोरबा केडार्सफोरा दिनैनि समाव गावनि बिसि फिसायजों न'खर, गावनि हिनजावजों न'आव थानो मोनदों, न'खरजों न'आव थाहैनो मोनदों, गामियाव फैफिननो हादों। नाथाय थारैनो हामारदोंना बिथांमोना? नाथाय जों दिनैनि समाव खोनानो मोनदों बिथांमोना दिनै न'खराव फैफिननानैब्लाबो गोजोननाय गैया। दिनै गावनि बिसिखौ लोगो मोननानैबो गोजोननाय गैया, गावनि फिसायखौ लोगो मोनफिननानैबो गोजोननाय गैया। मानो होननानै बुङोब्ला दिनै बिथांमोननि न'आव बिथांमोना दिनै खायसेना न' गंसे मोजां गैया, थानो जायगा गैया, गावनि जिउनि राहा लामा, गावनि जिउखौ खुंलांनो थाखाय खुनु राहा लामा गैया जानानै दङ बिथांमोना। नाथाय अब्लाबो नोंसोरो पिस होनायखौ बुंनो गारा आरो बर' समाजनि गेजेराव बर' हारिनि फारसेनो नोंसोरो पलिटिक्स खालामनो नागिरबाय थायो। दिनै सोरबा इउपिपिएलखौ बुङाखै आङो, दैदेनगिरि गासिबखौबो बुंदों। जाथि मोनसेखौ लानानै नोंथांमोना दिनैनि समाव पलिटिक्स दा खालामसै। मानोना जोङो गोबां जेंना जेंसिजों मोगा मोगि जानो गोनां जागासिनो दङ दासान्दि। आरो बेबायदि थाबाय थायोब्ला थारैनो दिनै डिआर नाब्ला सारजों लोगोसे जों गासिबो बर' हारिखौनो दिनै बिथांजों लोगोसे जोंखौबो जेलाव दोनफाहैजोबदों। सालायदो नोंसोरो अब्लाना बिटिसिखौ। लिडारखौ सोर बानायो?
दिनैनि समाव रायजो राजा गैयाब्ला लिडारखौ सोर बानायो दिनै 16 अक्ट'बर 2023 आव मोनसे गोनांथार रायदान फैनो थांगासिनो दङ होननानै बुंदों NIA कर्टनिफ्राय बे खोथाखौ प्रेस मिटनि थ्रुयै जोंहा मानगोनां बिक्रम दैमारि आदाया फोरमायदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ बिथांनि बुंनाय बायदि खोनासङोब्ला थारैनो बुजिगोन मानि जाहोनाव माबायदि खैफोद फैनो थांगासिनो दङ आरो बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर' माहारिनि थाखाय जोंनि BTC जोंनि BTR हालामनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खौरां फैनो थांगासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायदों थारैनो जोङो बेबायदि जाजानो लुबैयाखै सोरखौबा लाइफ इमप्रिजनमेन्टबो मोननो हानाय सोरबाया लाइफ इमप्रिजनमेन्टजों लोगोसे फासिनि साजाबो मोननो हानाय होननानै बिथाङा फोरमायदों NIA कर्टनि रायदान मथे 16 अक्ट'बराव बियो फैनो थांगासिनो दङ नाथाय बिथाङा दिनै फोरमायहरबाय थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोना बिक्रम दैमारि सार बुंनायनि बाथ्राखौ बिक्रम दैमारि आदा बुंनायनि बिबुंथिखौ ससे खोनासङोब्ला अब्लाना गासिबो खोथाखौ रोखा रोखा बुजिनो हागोन ৰঞ্জন দৈমাৰী মুক্ত এনেতো মুক্ত নহয় যেহেতু তেওঁৰ এগেইনষ্টে যিখিনি কেছ আছিল সেই কেছটো কনভিক্টেড হ'ল আৰু কনভিক্টেড কেছটো কাইলৈ মুক্তি হ'ব পৰহি মুক্তি হ'ব বুলি কোৱাটো সম্ভৱপৰ নহয় কাৰণ এইটো আইনী প্ৰক্ৰিয়া তেওঁক যদি মুক্তি কৰিব লগা হয় মুক্তি পাব লাগে তেতিয়া আইনী প্ৰক্ৰিয়াহে কৰিব এইটো কোনো এজন কনভিক্টেড মানুহক চুক্তিৰ দ্বাৰা মুক্ত কৰাটো সম্ভৱপৰ নহয় জাষ্ট এনে এৰেষ্ট কৰি থৈছিল আটক কৰি থৈছিল কিন্তু কনভিক্টেড হোৱা নাছিল তেতিয়াহ'লে চুক্তি হোৱাৰ লগে লগে চুক্তিৰ কিবাতে চৰ্ততে তেওঁৰ কিবা কৰিব পৰা গ'লহেঁতেন সেইকাৰণে কাইলৈ মুক্তি হ'ব নে পৰহি মুক্তি হ'ব সেইটো কোৱাটো সম্ভৱপৰ নহয় কাৰণ আইনী প্ৰক্ৰিয়াৰ যিহেতু কনভিক্টেড হয় আইনে তেওঁক দোষী বুলি সাব্যস্ত কৰিছে সেইকাৰণে তেওঁক আইনী প্ৰক্ৰিয়াৰে দোষী নহয় বুলি প্ৰমাণ কৰিব নোৱাৰালৈকে তেওঁ মুক্তি হোৱাটো সম্ভৱপৰ নহয় সেইকাৰণে আইনী প্ৰক্ৰিয়াৰে যুঁজ কৰি থকা হৈছে আৰু আইনী প্ৰক্ৰিয়াৰে যেতিয়া তেওঁ দোষী সাব্যস্ত নহয় বুলি ঘোষণা কৰিব নাইবা তেওঁৰ যিখিনি শাস্তি जायफोर केदारफोरा सेन्ट्रेल जेलाव दासिमबो दङ बे सेन्ट्रेल जेलाव थानाय केदारफोरनि गेजेरावनो 8 जन केदारा फैबाय थानाय अक्ट'बर दाननि 16 अक्ट'बरनि उनाव जोबोर गिदिर रायदान मोननो थांगासिनो दङ आरो बिथांमोननि रायदाना सोरबा फासिनि अर्डार जानो हागौ सोरबा जाबजीबन कारादन्ड जानो हागौ बे खोथाखौ आं बुङाखै NIA कर्टनि एडभकेट कनकन कलिताया आंनो थांनाय मैया फन खालामदों जे NDFBनि सदस्य जायफ्रा दिनै 8 जन बै बिश्वनाथ सारियालिनि केसाव बिथांमोनखौ आइ प्रुफ आरो एभिडेन्स लानानै 16 अक्ट'बरनिफ्राय जोबोर स्पिडै बिसार खालामनाय जागोन आरो बिथांमोननि बिसारा नेगेटिभ जागोन आरो बिथांमोननि बिसारा जोबोर गिनांगौ जागोन आरो नोंथांमोननि बर' जातिनि थाखाय बियो दुखु गोनां जागोन होननानै NIA कर्टनि एडभकेटआ आंनो फोरमायहरदों दा बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों नोंथाङा आंनो मोनसे लेखा हरदोंमोन जे थांनाय जुननि 12 तारिख आसाम गभर्नमेन्ट BTC गभर्नमेन्ट आरो होम डिपार्टमेन्ट मोनसे खोथा रायलायदोंमोन आरो बे मिटिंआवहाय बे जुथुमायाव मोनसे माइनस लादोंमोन जे NIA कर्टसिम NDFB फोरनि केसफोरखौ उइथड्र खालामनायनि थाखाय मोनसे रिक्वेस्ट हरगोन होननानै लिरदोंमोन नाथाय बिक्रम बे लिरनाय बायदि दासिमबो NIA कर्टआव जेबो लिखित फैयाखै अब्ला दिनै गभर्नमेन्टनिफ्राय बिदि जेबो पजिटिभ लिखित आकारे जुदि डिसिसन फैयाब्ला ग्रीन सिगनेल फैयाबा नै फैबाय थानाय अक्ट'बर दानाव जा बिसार सोलिगोन 8 जन NDFB केदारफोरा बिथांमोननि बिसारा गाज्रि जागोन सोरबा जाबजीबन सोरबा आरो फासिनि अर्डारबो मोननो हागौ होनना बिथाङा आंनि सिगाङाव फोरमायदों बिनिखायनो जायफ्रा दिनै NDFBनि केसनि थाखाय जोङो नांगासिनो दं होनना बुंदों बिसेसके मानगोनां दिपेन बर' बिथांनियाव आं फन खालामदोंमोन आरो मेसेजबो हरदोंमोन बिथाङा दाननानै होदों आं सानो बिथाङा माबा मोनसे बिजियाव दङ हयथ' कल खालामफिननो हागौ मैयाबो खालामदों आं दहायबो खालामदों नाथाय बिथाङा बेस्थ'नि थाखाय हयथ' दिखांनो हायाखै जानो हागौ नाथाय आं बुंदों जेन बेबायदि गाज्रि समा अक्ट'बर 16 तारिखनि उनाव जेन NDFB बिथांमोननि सायाव फैया आं बेखौ दिनै कामना खालामदों आरो फोरमायदों गभर्नमेन्टआ जुदि मावबाय थांदोंबा मोजां आं बेखौ बाखनायगोन नाथाय रिजाल्टआ जोंनो खोन्थागोन जे बिथांमोननि बिसारा जिहेतु गाज्रि जागोन होननानै NIA कर्टनि
बिथां कन कलिताया बुंखांबाय गभर्नमेन्टनिफ्राय जेबो ग्रिन सिगनेल मोनाब्ला बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो फोरमायहोबाय रायजोआ हिसाबै आं दिनै नोंथांमोननो बे खोथाखौ फोरमायहोबाय। मानगोनां गबिन्द सार बिथां नोंथाङा दिनै बेबायदि रावखौ बुंथारनाङामोन। बिटिआर सुक्तिखौ जों मानो दस होआ? जाय सुक्तिखौ मानगोनां रन्जन दैमारि सारा पेरल बेलाव फैखांनानै थोंजोङै दिल्लीयाव दावबायनानै नोंथांमोननि बुंनायलाय नोंथांमोनखौ फोथायनानैनोथ' बिथाङा दिनै साइन होदोंमोन। नोंथांमोना फननि थ्रुयै मानगोनां CM प्रमद बर' बिथाङाबो सावरायदों होननानै रन्जन दैमारि सारा निजेनो बुंदों। बयबो सावरायलायदों होननानै बिथाङा बुंदों। बेनि उनाव मा खालामबावनो जि जायो दाबिनाया जोबनाय नङा। बर्थमान सुक्तिखौ खालामग्रोनांगौ होननानै बिथाङा बुंबाय। मानोना बिथाङाबो बुजिबाय जे गावनि केडार्सफोरखौ बेसेबां खस्थ' होबावनो बिथाङा अनदों। अननायनि गेजेरजों बिथाङा बे सुक्तिखौ खालामदों आरो नोंथांमोनखौ फोथायनायनि गेजेरजों बिथाङा बे सुक्तिखौ एग्रि जानानै बे सुक्तियाव साइन होयो। नाथाय दिनै बिथाङा मा हालोदाव दं? नोंथांमोननि हालोदजों बिथांनि हालोदजों जों कम्पेयार खालामनो थाङोब्ला नोंथांमोना दिनैनि समाव राजा बायदि दङ आरो बिनि थाखायनो गोहोआव थानायखाय नोंथांमोना बायदिसिना खोथा बुंनानै दिनै रायजो राजाफोरखौ फिदिंबाय थादों, थगायबाय थादों, मिसलिड खालामबाय थादों। जाथि मोनसेखौ लानानै नोंथांमोना दिनै पलिटिक्स खालामबाय थादों। गावजों गावनो नांलाय खमलाय खालामहोबाय थादों। नाथाय बेफोरखौ खालामस्लायस्लाय नोंथांमोना दिनै फाउन्डारखौ गबिन्द सिं स्पेसियेलि नोंथाङा बुजिनांगौ। सासे फाउन्डार चिफखौ नोंथांमोना दिनै बोरैहाय हागोन बोरैहाय हाया नाजानायथ' गैया, नाथाय नोंथांमोना दिनै दायसो साजायनो नागिरबाय थायो। सुक्तियाव दिनै सोरबा कनभिक्टेडखौ सुक्ति मथे दिहुननो हाया माया बेफोर बाथ्राखौ मानो बुंबाय थादों? सरकारा नाजायोब्ला मा हायो मा हाया? माबायदि इम्पसिबल? दिनै बिक्रम दैमारि आदा बिथां बुंनाय बायदिब्ला सरकारा दिनै समाव फंसेबो जुदि बिथांनि फारसे बुङाब्ला बोरैहाय जागोन? बोरैहाय नोंथांमोना दिनै बिथांनि फारसे खामानि मावदों होननानै बुंबाय थायो, प्रेस मिट खालामबाय थायो, मिडियानि थ्रुयै फोसावबाय थायो। नोंथांमोना दिनै NDFB फोरनि थाखाय फंसेबो बाथ्रा अफिसियेलि मावाखै। बिदिब्ला साज्रांल' ओरैनो मिडियाफोराव बुंलाबायबाय थानानै दिनै रायजो राजाफोरखौ मोनसे खोमसि रियेलिटिनिफ्राय नोंथांमोना दिनै बन्चित खालामनानै दोनदों रायजो राजाफोरखौ। पलिटिक्सखौ खालाम, सोर देरहायो सोर देरहाया उननि बाथ्रा। नाथाय प्रेजेन्ट सिटुएसन सुक्तिखौ सनमान लाखिनानै नोंथांमोना दिनै सासे फाउन्डार इन चिफखौ दिनै बेबायदि लकआपआव दोनबाय थानाय, जेलाव दोनबाय थानाया बहानि माबायदि गोजोन थासारि लाबोनाय जागोन? दिनै नङा गाबोननि समावहाय बे गोजोन जागोन होननानै सोर बुंनो हायो? नोंथांमोना दिनैनि समाव निजेनि कर्तब्य निजेनि मावनांगौ खामानिखौ मावालासिनो दिनैनि समाव नोंथांमोना माबायदि राव रायलायो? सोरबा टाक्लानो, सोरबा फेटला, सोरबा आलु गेसाव, सोरबा दाउखा गोसोम, सोरबा जाम्बा, सोरबा मूर्ख, सोरबा दाउ अमा बायदिसिना राव बाहायनानै नोंथांमोना दिनै मोनसे पलिटिकेल डायलग्सल' क्रिएट खालामनो रोंगौ। बेनि अनगा नोंथांमोना दिनैनि समाव प्रेक्टिकेलि फिजिकेलि गोथौ सिन्था खालामनानै नोंथांमोना खामानि मावनो नाजायाखै। दिनै बे 5 टार्मसआ जोबलांबा नेक्स्ट 5 टार्मसखौहाय जों बोरै एक्वायर खालामनो हागोन, जों बोरै पावाराव लाबोफिननो हागोन, नोंथांमोननि सेस्टाया जेब्लायबो बेल'। लकसभा इलेक्सननि उनाव फिन काउन्सिल जायो, काउन्सिलनि उनाव आरो फिन स्टेटनि इलेक्सन जायो। नोंथांमोननि आखायाव बोसोरनैल'सो थाबाय खामानि मावनायनि। आरोबाव फिन नै दा इलेक्सन केम्पेन्सनि माखासे रेडि थाग थियारि जानानै दंजोबो। कन्टिनिउसलि बोसोरथामा आरोबाव इलेक्सनानो जासिगोन। थांखियानो बेल'। दिनै सोरबा UPPLखौ होन, सोरबा BPF खौ होन, सोरबा बेलेगखौनो होन, बोरै हाया बोरै हागोन
बुथुमनांगौ थाखा थफ्ला बुथुमनानैहाय केम्पेइन खालामनांगौ केम्पेइन खालामनानै फिन देरहाफिननांगौ बेल'सो जाबाय दिनैनि सिस्टेमा जेरै जोंहा मानव गेदेर CM बर' बिथाङानो बुंदों सिस्टेम माने मा सिस्टेम माने सोरबा पलिटिकेल लिडारनि गलाम खालामनाय नङा होमबा बेखौ दिनै गावनो निजेनो गावनि खुगाजों बुंदोंमोन मोनसे समावहाय दिनै गावनो बेबायदि मोनसे सिस्टेमाव थानानै मोनसे पलिटिकेल लिडार्सफोरनि गलाम जानानै दङ स' बेसेनोसै रायजो नोंथांमोन बाखिखिनि खोथाखौ नोंथांमोननि आखायाव आं हगारनानै दोनबाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट्स खालामनानै हर बेनिफ्राय बोरै हागोन बोरै हाया माबायदि निजेनि रायदानफोरखौ हरबानो जाबाय एन्ड भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आंखौ निमाहा होगोन होननानै आसा थाबाय स' बेखिनि बुंनानै आं दिनैनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बाय बाय